गावनि ना जायनि थाखाय सावबाय बिटिआ सखिया मोजां जायनि थाखाय स' हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे फिन गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। स' लोगोफोर आं भिडिअ एगारिया बिराद गोबावसैमोन आरोना लोगोफोर। स' लोगोफोर दिनै भिडिअखौ एगारफिनसै आरोना। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ मानि सायाव जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बुजिखाबाय जानांगौ। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनिनो सायाव जानो नागिरदों दि मानोना दिनैहाय जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय एबसुनि मोनसे रेलि जादोंमोन आरोना लोगोफोर। बे रेलि जाखांनायनि उनाव बयबो हानजा सुरगिरि बिथांमोना क'क्राझार हायार सेकेन्डारि स्कुलनि फिल्ड एबा प्लेग्राउन्डआव बयबो ज' जिरायलायदोंमोन। ज' जिरायलायनानै बिदिनो रायलायलायबाय थादोंमोन। बे रायलायलायफुबाय थानाय समावनो सासे सुबुङा बे रेलियाव थाबायफानाय सासे सुबुङा गावनि मोदोमाव पेट्रल लुनानै गावखौ अरजों सावनानै लादों दै लोगोफोर। स' लोगोफोर बे जाथायाथ' बिराद सोमोनांथाव। बिथाङा मानि थाखाय गावनि मोदोमाव पेट्रल लुनानै गावखौनो सावनानै लाखो बेखौ साननो गोनां बाथ्रा दै लोगोफोर। बेवहायनो बिथाङा जखम जानानैबो बिथाङा मोदोम थोदोम खामखांजोबनाय सिथि खामखांजोबनायनि उनावबो बिथाङा हायाव मेंब्राय थानाय समावबो आखाइ खबजोबनानै बुंदों बिथाङा बिटिआर एकर्डआ मोजां जायैनि थाखाय बिथाङा गावखौ अरजों सावनानै लादों होननानै बुंदों दै लोगोफोर। स' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोननो आं ससे क्लिप होना होनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो। खालाय गावनि ना जायनि थाखाय सावबाय बिटिआ सखिया मोजां जायनि थाखाय स' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामलांनो दाबाव। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। स' लोगोफोर भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों।